फुजायाबो गाहामोन समफोरनो थारसैलै ओमफ्राय गोसथोनायबो गैया माबो गैया बोरै हारसिं बेरायनांगौ जाखो फुजायावलाय साला सिगांलाय दंमोन सासे बेजोंबो गारजाबायना मा खालामनो उपाय गैया लासिं सिं जाथारगोनलै रावखौबो सासेबो फोथायना लायाबा एकसा नुबा मा साननांगौ जाखो आंखौलाय दासिमबो सासेबो फोथायना लाफिननो हायाखै होननानै सानगोन माथो हैस खेबसे जानला मोनला नाम्बार थुलाबायनोसैलां सोरनावबा रं नाम्बार नांबाय बायोदां र' थुनि र' नांदो र' हाब मा दाबो हमा हेलौ हैद साला दामब्रासो नांदोंलै आं दामब्राफोरजों रायलाया सिख्लानि माथो खोनायागौ मानि हरबायानो थागोन र' आरो गोदान नाम्बार थुफिनबावनां नांदो र' थैस साला माथो बिबो दामब्रासो आं दामब्राफोरजों रायलायालै र' गुबुन नाम्बार थुफिननि जै मादै लोखिनि एबार सिख्लाखौ नाङोथारलै ओइ सिख्ला नां सोर नाम्बार गोदान फन हरलाबायखो हेलौ औ ओमफ्राय सोरमोन आङो सेंग्रासो हाबाबो जायाखै गोसथोनायबो गैखाया आंनाव एक्टरसो नोंहा गोसथोनाय गैया हाबा जायाखै आंहालाय बेयावलाय मा खरसा नांगौनि दरखार नङा माने फुजा बोथोर नालाय फुजा बेरायनो गार्लफ्रेन्ड नांगौ जादों आरो दा बर्तमान आंनाबो गार्लफ्रेन्ड गैया नालाय फैसाफ्राबो बिराद दंलाजोबथारो नालाय सोरनो होलाबायनो सानदों आरो फुजा बेरायनो होनबा नोंनो फुजानि थाखाय गार्लफ्रेन्ड नांगौ माथो सानदों नोंलाय जागोन आं नोंनि गार्लफ्रेन्ड जानो थाखाय रेडि खिन्थु नों आंनि फंथामसो बाथ्राखौ मानिनांगोन नाथाय आं बे बाथ्राखौ नोंनो फनाव खोन्थानो हानाय नङा फेस टु फेस जों दानो लोगो हमलायनांगोन अब्लासो जागोन जायो ओमफ्राय बहा लोगो हमनो जायगाखौल' खिथा नोङो दानो बिरलांगासिनो आं बै पार्किजुलिनि फिल्डआव 3टा बाजियाव नों आंखौ नेनानै थाफै दे थांगासिनो आं 3टायावबालाय दे सौहैगासिनो नै दानो औ दे गस्लाखौ एसे सोलायना थांनांगोनलै बे गस्ला बोरायखौ गानलाङालां एसे मोजां थांनांगोन सिख्ला लोगो हमनाय बाथ्रा बे हाग्राफोरखौ सैथारलाहां फुनानै गारबाबो रज'बाय थाग्रा हाब सान्दुङा मासे दुंखावखोब्रा गरमावलाय सिबै मेंगुलायबायसो सोरबा सिबनानै होबा हामथारगौमोनहाय ओइ आयै मा एफा खस्थ' मावबाय थायोब्रा नोंलाय आं नोंनि खस्थ' मावनायखौ नायनो हाथारलालै आं मावाबालाय सोर मावनांगौ दे न'आव रावबोआनो गैखाया मोनथिनायालाय मोनथिखायो आयै न'आव खामानि मावग्रा रावबो गैया होननानै थेवबो नोंनि खस्थ'खौ नुनानै गोसोआ एसे सोलायलाङो आरोखि बेखायनो लाबोनोसै नामा आयै खामानि मावग्रा रुवाथि थैद आइयाबो मा बुजियोब्रा गोदाव सोरावनो बिदि बैसोआव मा नांगौ मा नाङा बुजिनांगौब्रा आइ नोंबो बुजिया आङो बिदि खेंख्रा बुंनायखौ बुंनोबा बुं सिदा बुं हैस आइयाबो आइलांगिना आइलांगि जेबो बुजिमारालै खोथाफोरखौनो हिनजाव नांसिगौमोनलै आयै हिनजाव मा हिनजाव आं सिगांनो बुंखादोंना बे दंफां गायनायनि 10,000 मोनबासो नोंनो होफैगोन होननानै बैसो जायागारा मा हास्लाबा बैसो जायैयावनो लानांगौलै आयै दा नोंबो बुरैयाखै आफायाबो बोरायाखै आं गथ'फोर मोनबा नोंसोरनो बामगोन मागोन दा नोंसोर बोराय बुरै जाखांनानै हिनजाव लाबा गथ'फोरखौ सोर बामगोन सोर मागोन जि जोमफोरखौ सोर सुना होगोन आंहा एसे खस्थ' मोनगोन नालाय बेखायनो दानो बैसो जायाबाबो लानो सानदों आरोखि आयै आङो नोंनाबो साननाया थिगानो बाबा ओमफ्राय बाबा लाबोबा एकदम रांखिनि नायनानै लाबोखादे मानोना नोम्फाया बिराद अख्रांना जोंहा साथामजों लोगो नांनानै नोम्फाखौ गादबनो हानायनि हैद आयै नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा आंना आराम मोननाया दाउ बिमा फिसा जागोदाननिफ्रायबो रांखिनिसिनखा आफाखौ साननैयावनो सिद्दा खालामगोन बियो आयै हामथारबायहाय बाबा ओमफ्राय दाना आंनि आखायाव फैसा थाइसेबो गैया बोरै नोंनो हाबा खालामनानै होनांगौ जाखो दे है आयै बे साहानि हाया
ओरैनोसो हाग्रा रज'जोबनानै दं जेबो खेथिबो मावा माया ओरैनोसो बेखार थायो बेखौनो फानदो आयै नोम्फा गरमा फानहोगोन सिगांबो गावहानो गय बागान सय बागान फानहोनानै फैसाफोरखौ ओरैनो दैयाव गोजाव हरजोब्बाय दा मोनबावगोन गोदोना गोदो थांबायब्रा दाथ' आं फैसाखौ ओरैनो उरायलाना दा बिहामजो मोनगोनखायसो फाननो नागिरदों आफाखौ टेनसन लानाङा आफायाबो बिहामजो संनाय गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि मोनजाबानो खुसि जाखागोन बे दे होमबालाय बाबा एक्सन ना मा होनो बेखौ थाब थाब मावदो दे होमबालाय मा एक्सन बेलाय सप्तानैनि उनावनो लाबोनोसै आयै नै दा आं लोगो हमनोसै गोसोथोनायखौ ओमफ्राय हाखौबो रायज्लायबोखानोसै आङो दे बाबा जागोन दे दे आयै थाथ' होमबा थां बाबा थां बेबस्था खालामदो होमबालाय मा मोदला मोदलि गानफब जोमफब सानफ्रोमबो बेरायबाय थानाय बिलाय न'फ्राव खामानि मावब्रा एसे एनै नों मा बुजिनो आफा जों जाबाय देरफुनाय सेंग्रा मानि थाखाय गानफब जोमफब बेरायो थ' एक्क' नाजाने खोथा थायो आफा बेयावबो खोथाफोराथ' लाजाखाया गोदावस्र' मोदला मोदलि बुंनायानो खारा दाबो साला न'फ्राव एसे खामानि मावब्रा बिफाया ओरै हाग्रा दानि मा दानि खामानि मावनानै देहाफ्रानो गैला रबजोबलाय लांबाय बेफोरखौ एसे सिन्था खालामनांगौब्रा मा उदां बेराय जानाय बेलाय थै आफा नों टेनसन लाथारनांलालै नै गाबोन समफोर लाबोनोसां नोंहामजो गोदान आरामसे जिराय संनाय खावनाय जाबाय थादोल' नोङो खबरदार बेथा हिनजाव लाबोनानै नोम्फाखौ गोदनायाव लायनो सानदों नों हा ए बिदि हिनजाव लायालासिनो थानानै आहा रानथाबना थैनांगौ जाहैबाय लाबोब्रा लाबो नों खामायग्रो बिनि उनाव लानानै फै आं जेबो बुङा हिनजावखौल' लाबो होग्रोब्रा आफा आंखौ आंबो खामायगोन ना आरो आं जेब्ला खामायगोन गस्ला लंपेन्ट जांख्रिबानो फैसा गुरलाब गुथाब सिरिनायसो खालामगोन आं मानसिया जेब्लायबो एखे थाबाय थायालै आफा सोलायो थै नोंनि बेफोरबायदि डायलगखौ बाद हो बै मेरगाया बिदिनो डायलग होदोंमोन उनाव मा जाखो बिदाखौसो माबा ओइ आदा नोंना बेवाइफ्रा मेडिकेलाव लांदोलै चेकआप खालामनो बेफोरबायदि जायो नामा नोंबोथ' बिदि जाथारगोन एखे नोंनाबो सबाबा बेबायदिनो लोगोखा नालाय थैस आफा आं बिदि जाद्रायाब्रा गावहा माबा गाज्रि मानसिजों रुजुलाबायो गोदाव सोराव गावनि फिसालाथारखौनो रुजुआ माथो सबाब चरित्रफोरखौ नायबाथ' एकदम मेरगाजों एखेथार बिसिगि खानसे समायदों नोंसोरो सानैजों थै जानला मोनला गोदाव सोराव होनखायो आफायाबो होनाबालाय माथो ओमफ्राय दालाय बहा थांनो नागिरदों गानफब जोमफब मानो नांगौब्रा नोंलाय आं बहा थाङो बहा मायो ओमफ्राय माथो लादोंबावलाय थोद बेदर लाबोदों आं 30 थाखानि नुबाय मानसियाखि सोरबा बेदरखौ 30 थाखानिल' लाबोयो मानसियानो फैसानिफ्रायबो गोबासिन नालायब्रा তুমি কি বুঝবো বেটা পয়সাটা কি বস্তু जेब्ला खामायगोन अब्लासो बुजिगोन नों थां बहा थाङो गोदावस्र' बेदरखौ फिसाला गैयावनो मोजाङै जानांसिगोनलै ओइ आइलांगे दंना गैयाब्रा ना गाइखेरसो सेरनो थांबाय बियो ओइ आइलांगे नै बेदर लाना फैदों आं खुमब्रा बोरायजों मोजाङै संदो ओंखारबो दंना गैया जाखोब्रा मानसियालाय मा दावराव जाखो मा जादों आहा अमा खासि खालामग्राखौसो नेबाय थादोंमोन ए अमा खासि खालामग्रा फैबाय औ नै अमा खर लाबोदों 30 थाखानि माबाजों मा होनो बे सावनिया थारुन ना माया मैया लाबोनाया बगजुलिनिफ्राय बेजों गोथाव संदे सङा सानफ्रामबो अमा बेदरल' लाबोबाय थायो आं जाग्रा बेदरखौबा लाबोआ नों बेफोरबायदि बेदरफोरखौ बासिनायनि थाखायनोथ' रानखोखो जिबौग्रान बायदिलै खांखोर हारियाफोर बायदि सङाबा सङा सावहैबानो जाबाय दा बेदर जायैनि थाखाय रानाखै आङो गावहानो रायबाय थायो नालाय ओंखायनोसो रानजोबदों नै रानै आखाइफ्रानो नायसाय फिसा जाजोब्बाय ने हाट फाग्लि रायजाबा मानसिया हामो नामा गोदावस्र' बुंनायानो खारा थां सावहै दा जाफैगोन आं मोसौ खास्लायहैग्रोनि नोंगौखौसो होनदों दा आङो ए फाग्लिया फैदोंना फैयाखै जाखो अबेथिं फैगोनलै बेबा हरैसो फैगोन ना हरैसो फैगोनथाय जायगाखौथ' बेखौनो खिथाथारदोंमोनलै बावनो फैहोनहरदोंमोन थिनथा बारलायलांबाय दाबो सफैया थैस जिखुनु फुजायाव बेरायनो गर्लफ्रेन्डल' नांथारसिगौलै आंनो जिखुनु सासे सिख्ला मोनबानो जाथारबाय
फाग्लायालाय फैदोंना फैयाखै जाखो दहायबो नामफोरखौनो सोंनोसो बावलायलांबाय आहासो एखेबारे दा मारै सिनायबावनांगौ दे जायगायाथ' बैनोमोन ए माथो सेंग्राबो दङलाय ना बेनो जाखागोन बे आं लेंहरनाय जायगायाथ' बेनोखामोन थांनायनि आं नोंनोमोन नामा दहाय फन हरनाया औ आंनो रं नाम्बार जानाया दहाय नोंनोमोन दा माथो आंनो आरो हाय आं मिरा आइ एम नोरोम दाना बुंदो नोंनो गार्लफ्रेन्ड नांमारगौथ' माथो नाङाबा फुजा बेरायनो गार्लफ्रेन्ड नांथारगौ आंनो दे बुंदो दाना मानि थाखाय मा रायज्लायनो लेंहरामोन आंनि बयफ्रेन्ड जानोबा नोङो आंनि मोनब्रैसो रुल्सखौ फल' खालामनांगोन हाब माबायदि रुल्स बेलाय दे फोरमायना हो फारि फारि फल' खालामजोबथारगोन आं आच्छा दे बिदिब्ला खोनासंदो नों हाब फाग्लियालाय मा लेखा बिलाइ दिहुनलाबायखो ना लाभ लेटारसो लिरना लाबोखो ना माखो थैस नै खोनासं जुदि आं नोंनि गार्लफ्रेन्ड जानांगौबा नों आंनो 25,000 होनांगोन मा 25,000 होनांगोन होनदां आयौ 25,000 गाहाम आरो बे 25,000खौनो गिबाय नोङो बेलाय सुरुआतसो आरो दंबावोसो हायाबा हाया बुंना आं थांसै हैस र' फाग्लि र' हायोलै मानो हाया जानो 25,000ल'खौनो हाया जायो नामा बे आरो मा दं बुंबावदो थाबनो खोनासं 2 नाम्बाराव दङ अनलि फुजायाव बेरायनो थाखाय 500 थाखा हाबाब एक्सट्रा 25,000 लानानैबो आरो फुजा बेरायनायावबो एक्सट्रा लाबावगोन होनबा माथो आरो दंबावोसो आरो आखाइ हमना बेरायबा बिनि 1000से एक्सट्रा बियो 500निफ्राय 1000से आखाइ हमना बेरायनायावबो आरो 1000से लाबावथारगोन होनबा फुजानि एसे खम होदोब्रा फुजा सोलिदों नालाय दा एसे डिसकाउन्टथ' मोनखानांगोन दे आरो दंबावो खोनासं दे बुं आंखौ लानानै एक्सफोरखौ जेलेस खालामनो गोसोबा बिनि थाखाय नांगोन 3,000 ए माजों होबावनांगौलै एफा बुरजा फैसा बोरमा खावाबा जाबावगोन नालै बे ओइ मा सानबाय थाखो गिबाय नामा सानाखै जेबो सानाखै है माबा माबि नों फैसा डिमान्ड खालामनायखौसो अंक खालामबाय थादोंमोन आं बेसेबां थांगोन बेसेबां मागोन दे जेबो नंला दे लानोसै ए होनबा जामारबाय फाइनाल अके खिन्थु फुजासिमल' दै फुजा बायबाथाय गैला जायो फुजानि थाखायल' नांखागौ आंबो नांनायालाय गार्लफ्रेन्डखौ साला बे सानसेआवनो चान्स बायदिसिना खायदा खालामनानै हाबा लाथारनांगोनलै ओइ फाग्ला माखौथो सानबाय थाखो हैस सानाखै जेबो जाबाय दा जाबायबा थौदो हटेलाव लांदो आंखौ हैस मा हटेलाव थांलाबायनोब्रा आं लाजियोलै आंना बिदि हुदा गैलाबाया हटेलाव लांलाबायनाय नोम्फा रेस्टुरेन्टावसो मम' जानो लिंदों आं नोंखौ ए रेस्टुरेन्टावसो मम' जानो है थौ बिदियालाय मेरला बेसे जानो नोंलाय जाहोगोन आं जाखाबायबालाय आरो टेनसन गैला फुजासिम बिन्दास थासैबालाय